Hey guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोना दिनैनि माइ बान्नायखौ नायबावदोलाय आरोना माइ रोगानोसैलाय दिनैहाय नोंथांमोना नायलांबाय था लामाफ्रा डेन्जारखा नायलांबाय था लबाराबो लामबाय आरोना है गोजा जाबाय हनै बेखौ आरो उखुन्दैयाव होबावगोन बे गोजा जानायखौ नायलांबाय था आरोना खालाबाय मैया बाननाया मोदोम साजोबनानै दङ अब्लाबो दिनै सागागोन बे बानबानो बानदों आरोना अखायाबो साथाम सरदों दिनै साथाम सरनाय जागोन सानै रोगानाय जागोन सरखांनानै सरखांनानै गासिबो रोगागोन आरोना नायलांदो आरोना लाबोना बिसना रोगानानै दोनफैबाय हनै ट्रेक्टराव थिखांना दोनखाबाय लांफैथ'वाखै बे दा नै जोंनि लामाखौ नायदो आरोना नैबे लामाजों थाबायनांगौ नै बेजोंहाय बेजों मानखोनांगौ दिनैना डेन्जारसिन मैयानिफ्राय नै खाथ्राखा उनावहाय गोजौ गाहाय आरो दंबावो मोनसे बैयाव नायबावनोमोन नायलांबाय लाम्फा होनाय आरोना बियो दै माबा होनाय बारहोनाय अभार जाबा बेजों बारलांगोन आरोना दैया बेजों ओंखारनांगौ आरोना गोथौथार आं बेजों ओंखारा आरोना ओंखारग्रा लामा दं लामाखौ देखायनो नोंसिनो ओरै थांनांगौनो देगार बायदि नुबाय थादोंमोन ना बेखौ नै बेजों ओंखारनांगौ आरोना नै दैजों थाबायनांगौ आरोना थाबायलांनो दैया एसे गोथौआनो गोथौ साबनो सरग्राफ्रा बिसोरनो आरोना मैयानिया बेलेगमोन दिनैनिया बेलेग जालायबाय नै साथाम बे सासे आरोना दिनैना बेलेगानो सरजोब्बाय मैयाना बेलेगमोन मैयाना सासेल'मोन सरग्राया बिसोरनो आरो सरग्राफ्रा मोजाङैनो सरबाय बिथांमोना लामाया मोनफैलायबाय ओंखारबाय आरोना बेजों बिराद डेन्जारखा
बान्थाम जाजेनबाय आरो ना बान्थाम लाबोजेनबाय आं बेयाव दोनगोन आरो खबाइनि बे लबार दुमग्रा लबारनि उखुन्दै होग्रा न' इयो एरनानै साहा मोनबाय नै साहा लांनोसै आरो ना साहाजोंहाय सरग्राफोरनो लांफानोसै आरो ना आङो जमा लोंहैनोसै साहाखौ लाबाय नै खुलियाखैलै गोबावसै होनबाय गावगासिनो आरोना फैगासिनो नै साब्रै बानबाय आरो ना थाब जोबसिगोन ओइ सासेया दोनना थांबाय आंबो दोननानै फैबाय जाबायसिम दंबावो एसे बिगानैसोनि जख' दंबावो बिगासेसोनि बिगानै गैद्रायला अबसे बिगा दासो मोनालायबाय नै मोनलांगासिनो दं माइ बान्दो नालाय आंबो ओंखायनो थिग जायाखिसै जोब्बाय आरो जोब्बाय नै दासो मोनालायबाय